वेलकाम बेक टू गोरलै चेनेल। जों गोरलै चेनेलाव फरायसा बिथांमोनखौ बरायफिननाय जाबाय। दिनैनि बे खोन्दोआव जोङो आद्रा थानाय बे चेप्टार 2 नि आद्रा थानाय सोंनायनि फिननायखौ जोङो सावरायगोन। दा बेवहाय जोङो सावरायनो नागिरदों 25 पेज नाम्बाराव थानाय सोंनायनि फिननाय। दा गिबि 1 नाम्बार कुइसना जादों, आं बे सोंलुफोरखौ दिन्थिना होनाय जादों फरायसा बिथांमोननि सिगाङाव। दा बेवहाय सोंलुआ जाबाय, दैयारि गलिलाव HCl, HNO3 बायदि बायदिफ्रा मानो एसिडारि आखु दिन्थियो, नाथाय एलकहल आरो ग्लुक'ज बायदि खौसेफोरनि गलिलावा मानो एसिडारि आखु दिन्थिया? थामहिनबा बेबायदि सोंनाय जादों कुइसना। दा बे सोंनायनि फिननायखौ जोङो बोरै लिरगोन? दा बे सोंनायनि फिननायखौ जोङो ओरैबायदि लिरनो हागोन दि जों मोनथिगौदि मा मोनथिगौ जोङो HCl, HNO3 थामहिनबा बेयो मोनसे एसिड आरो बेबो मोनसे मा एमोनिया। बेफोर गासैबो जों मोनथिगौदि एसिडफोरा मा H+ आयन सोमजिहोयो आरो खारैफोरा मा सोमजिहोयो? OH आयन सोमजिहोयो। दा नैबे मोननै हाइड्रक्लरिक एसिड, नैबेबो मोनसे मा एमोनिया, बेबो मोनसे एसिड। दा बे मोननैबो एसिड, दा बिसोरो मा मोनसे H+ आयन सोमजिहोगोन। दा नाथाय बे एलकहल आरो मोनसे दङमोन मा ग्लुकज, बेफोर मोनफा मोनफा मा बे H+ आयनखौ सोमजिहोनो हानाय गोहो गैया। दा बेनि थाखायनो नैबे मा खालामा एसिडारि आखुथाय दिन्थिया, आरो एसिडारि आखु दिन्थिनोब्ला बेयो मोनसे H+ आयन दिन्थिथारनाय जानो नांगोन। दा बे कुइसन नाम्बार 1 नि जों सोंनायनि फिननायखौ जुदि मोजाङै साजायना लिरोब्ला फरायसा बिथांमोना ओरैबायदि लिरनो नांगोन। आं बे सोंनायनि फिननायखौ बुंनो नागिरबाय। HCl, HNO3 बायदिफोरनि दैयारि गलिलावा H+ आयन सोमजिहोयो। बेखायनो बेफोरनि गलिलावा एसिडारि आखुथाय दिन्थियो। नाथाय एलकहल आरो ग्लुकजफोरा H+ आयन सोमजिहोआ। बेनि थाखायनो एलकहल आरो ग्लुकजफोरा एसिडारि आखु दिन्थिया। बेबायदि लिरना होब्लानो जागोन। दा फरायसा बिथांमोना बेखौ बुजिबाय जानो हागौ। बेनिफ्राय जोङो नेक्स्ट नाम्बार 2 कुइसनाव जों सावरायगोन। कुइसना जाबाय एसिडनि दैयारि गलिलावाव मानो मोब्लिब दैदेनो? दा बेबो मोनसे बेजोंनो रिलेटेड गोनां। दैयारि गलिलाव, एसिडनि दैयारि गलिलावाव मा थायो? आयन थायो। दा जेब्ला आयन थागोन अब्ला बे जायखिजाया मोनसे एसिडारि गलिलावा मोब्लिब दैदेननो हागोन। दा बे सोंनायनि फिननायखौ फरायसा बिथांमोना ओरैबायदि लिरब्लानो जाबाय। नाम्बार 2 नि सोंनायनि फिननायखौ आं खुगाजोंनो बुंनो नागिरबाय, मानो होनब्ला बेवहाय लिरोब्ला एसे माबा जानांगौ। बेनि थाखायनो आं खुगाजोंनो आं बुंनायखौ फरायसा बिथांमोना गावबा गावनि नट्स कपियाव लिरना लानो हागोन। आरो जेब्ला बेफोर जायखिजाया सोलोंथाइनि भिडिअफोरखौ फरायसा बिथांमोना नायगोन, अब्ला गावबा गावजों लोगोसे भिडिअ नायनायनिजों लोगोसे गावबा गावनि लोगोआव खाथा आरो पेनखौ लाथार। मानो होनोब्ला जोङो बुजि मोनैखौ बा माबाफोर जुदि बुंनानै होयोब्ला बिथांमोना जाहाथे नट कपियाव नट्स खालामना लायो बा लिरनानै लायो, बेखौ गुरै बुंहरनाय जाबाय। दा बेनि जा 2 नाम्बारनि सोंनायनि फिननाय, बे 2 नाम्बारनि सोंनायनि फिननाया ओरैबायदि जागोन। एसिडआ दैयारि गलिलावाव आयन सोमजिहोयो आरो गलिलावाव जेब्ला आयन थागोन अब्ला बे आयननि जोहै मोब्लिब बा कारेन्ट आरो जायखिजाया मोब्लिब बोहोयो। बेबायदिनो दैयारि एसिड गलिलावा मोब्लिब दैदेननो हायो। बेबायदि लिरना होब्लानो जागोन फरायसा बिथांमोना। बेनिफ्राय जोङो नाम्बार 3 आव जोङो सावरायगोन, बा नाम्बार 3 नि सोंलुआ जाबाय। बेवहाय नाम्बार 3 सोंलुआ, गोरान HCl गेसआ मानो गोरान लिटमास खाखोरनि गाबखौ सोलायहोआ? बेबायदि सोंनाय जादों। दा बेनि फिननाया माबोरै जागोन? दा बेनि फिननायखौबो आं खुगाजोंनो खुगा बुंनो नागिरबाय, फरायसा बिथांमोना लिरनानै लानो हागोन बेखौ। दा जेब्ला HCl जाबाय मोनसे गोरान, बे सलुसन नङा। गोरान मा हाइड्रक्लरिक एसिड, बेयो सलुसन नङा, दैलाव नङा। दा जेब्ला बे गोरान HCl मा बुंदों सोंनायाव?
गेसा मानो गोरान लिटमासनि खाखोरनि गाबखौ सोलायहोआ बेखौ सोंनाय जादों। दा बे जेबो सोलायनाय नङा, मानो होनब्ला बे मोनसे गोरान पाउडार, बेयाव जेबो आयन सोमजिया। HCl नैबे एसिड मोनसे, बेयो जेबो H+ आयन सोमजिया। H+ आयन सोमजिनोबा बेयो मोनसे मा जानांगोन, गलिलाव जानो नांगोन। गलिलाव थाबासो मा जायो, H+ आयनखौ जोङो मोननो हायो। दा बे गोरान HCl जेबो H+ आयन सोमजिया आरो बेखायनो बियो गोरान लिटमास बिलाइनि जेबो गाब सोलायनाय नङा। जेब्ला जोङो बेवहाय माबा मोनसे गोरान लिटमास खाखोर बिलाइ होगोन, बे गोरान HCl गलि मोनसे गोरान HCl अब्लाबो मा जेबो बेहा गाब सोलायनाय नङा। आरो जेब्ला जोङो बे HCl सल्युसनाव लिटमास खाखोरखौ होगोन, अब्ला बेयो मोनसे मा सोमजिगोन, गाब सोमजिगोन। दा बेखायनो नाम्बार 3नि सोंनायनि फिननायखौ फरायसा बिथांमोना ओरैबायदि लिरनो हागोन, गोरान HCl गेसा H+ आयन सोमजिया आरो बेखायनो गोरान लिटमास बिलाइनि गाबा सोलाया। बेबायदि लिरना होब्लानो जागोन। बेनिफ्राय जोङो नाम्बार 4 कुइसनखौ सावरायनो नागिरदों। दा नाम्बार 4 कुइसननि जा सोंनाय, बे सोंनायखौ आं फरायसा बिथांमोननो दिन्थिनो नागिरबाय। दा बेवहाय दोङो मोनसे एसिडारि दैलाव खालामनायाव एसिडखौ दैयाव होदेरनांगौ, नाथाय दैखौ एसिडआव होदेरनाङा होननानै सुबुरुन होनाय जायो मानो? दा बेवहाय सोंदो कुइसनखौ फरायसा बिथांमोना फिननाय लिरनायनि सिगाङावनो मोजाङै बुजिना लानाया मोजां। बेवहाय मोनसे एसिड लादो आरो एसिडनि दैलाव खालामनायाव एसिडखौ दैयाव होदेरनांगौ। हमना ला जों फार्स्टआव गिबियाव मा मोनसे आइजेंआव दै लाबाय आरो बे दैयाव जोङो एसिडखौ होदेरबाय। बेबायदि खालामनाय जादों बा बुजायनाय जादों गिबि सेन्टेन्सआ। आरो नैथि सेन्टेन्सआ मा बुंदों, जोङो एसिडखौ लाबाय आरो बे एसिडआव जोङो दैखौ लुदेरगोन। दा नैबे मोनसे सेन्टेन्सखौ नाथाय दैखौ एसिडआव होदेरनाङा होननानै सुबुरुन होनाय जायो। जोङो एसिडनि गलिलावआव जोङो दैखौ मानो होदेरनो नाङा, बेखौ सोंनाय जादों। दा बेनि फिननाया ओरैबायदि जागोन। दा फरायसा बिथांमोना बेनि फिननायखौ लिरनानै लानो हागोन। दा फरायसा बिथांमोना नाम्बार 4नि एन्सारखौ लिरनानै लानो हायो। आं बुंनानै होबाय, एसिडआव दै गलायोब्ला गोबां बिबांनि बिदुं सोमजियो। बेनि थाखायनो दैयाव एसिडखौ लासै लासै दाजाबलांनाय जायो। जेब्ला एसिडआ दै दाजाबदेरनाय जायो, अब्ला हरखाब गोबां बिदुं सोमजिनाय जाहोनाव उसिफावनानै सि-जोम, देहा, मोदोम गासैखौबो मा खामग्लाब होजोबनायनि चान्स थायो, माने खामजोबो आरो बेबायदि। दा बेनि फिननायखौ फरायसा बिथांमोना आं खनसे बुजायफिननो नागिरदों। फरायसा बिथांमोना जुदि गावबा गावनि कपियाव लिरनानै लादोंब्ला मोजाङै गोसो होनानै नायला। दा जों बेवहाय ओरैबायदि एक्सप्लेन खालामनो हायो। मोनसे हमना ला बे मोनसे बिकार बा आइजें जाबाय। जों बेवहाय गिबियावनो मा एसिड लादोंमोन, एसिडनि मोनसे सल्युसन लादोंमोन आरो जों जेब्ला बेवहाय मोनसे मा दै होयो, वाटारखौ जेब्ला जों होयो, बेवहाय डाइरेक्टलि जोङो खनसेयावनो वाटारखौ जोङो लुनानै होनो नाङा। मानो होनो नाङा? जों जेब्ला बेवहाय दैखौ लुदेरनो हागोन खनसेयावनो, अब्ला बेनिफ्राय हरखाबैनो मा सोमजियो, गोबां बिबांनि बिदुं सोमजियो। नैनिफ्राय मोनसे मा सोमजिगोन, बेवहाय मोनसे बिदुं सोमजिगोन बेनिफ्राय। आरो बे बिदुङा जेब्लानोखि मा दैजों उसिफावनानै एबा बेरफ्रुगोन, जों बे बिदुङा बेरफ्रुसारनो हागोन। आरो जेब्ला बेरफ्रुसारनाय लोगो लोगो जोंनि देहायाव नांगोन, अब्ला देहा मोदोम गासैबो मा खामलांनो हानायनि चान्स थायो। बेनि थाखायनो जों जेब्ला एसिडआव दैखौ जों लुदेरगोन, अब्ला जोङो लाखै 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 लुदेरनो नांगोन। जों खनसेयावनो डाइरेक्ट लुनो नाङा। बेनि थाखायनो जों बेखौ जोङो साग्रिद थानाया मोजां। दा बेबायदि फरायसा बिथांमोना आं गोजौआव दहाय सिगाङाव बुंनाय बायदि लिरना होब्लानो जाबाय। दा आं जास्ट नैखौ मोनसे बे आइजेंखौ लानानै फोरमायनो नागिरदों। दा फरायसा बिथांमोना बेखौबो बुजिबाय जानो हागौ। बेनिफ्राय नाम्बार 5नि जा सोंनाय, बे सोंनायखौ आं दिन्थिना होनो नागिरबाय। बेवहाय सोंलुआव दङ, एसिडनि गलिलावखौ दैलाव खालामोब्ला हाइड्रनियाम आयन H+, H3O+नि खाब्रांथिनि माबायदि गोहोम खोख्लैयो? दा बे सोंलुनि फिननायखौ जोङो ओरैबायदि लिरनो हायो।
दा फरायसा बिथांमोना बेखौबो गावबा गावनि नोट्स कपियाव लिरनानै लानो हायो। आं बुंनानै होबाय जेब्ला माबेबा बिबांनि एसिडआव दै गलायोब्ला गलिलाव सानगुदि रोजा गासैनो हाइड्रनियाम आयन थामहिनबा हाइड्रनियाम आयनखौ जों माजों दिन्थियो H3O+ सोमजियो आरो बे हाइड्रनियाम आयनाव मा खालामगोन जोङो दै दाजाबदेरना दैलाव खालामब्ला मोनफ्रोमबो H3O+ सानगुदि रोजा गासैयाव खमायलांबाय थागोन। जेब्ला जोङो बे H3Oआव जेब्ला जों दैखौ दाजाबदेरबाय थागोन अब्ला नैबे मा जागोन सानगुदि सानगुदि रोजा गासै माने मा से सानगुदिखौ बुंनाय जादों। से सानगुदियाव मा नैबे H3O+ खमायलांबाय थागोन जों दैखौ दाजाबदेरबाय थायोब्ला। बेनि थाखायनो मा खालामो H3O+ नि गोसारथिया खमियो थामहिनबा बेनि गोसारथिया खाब्रांथिया खमायलांबाय थागोन होनना बुंनाय जादों। दा फरायसा बिथांमोना बेबायदि लिरना लानो हागोन। आं मोजाङै खनसे बुंफिनना होनाय जाबाय जेब्ला माबेबा बिबांनि एसिडआव दै गलायोब्ला गलिलाव सानगुदि रोजा गासैनि हाइड्रनियाम आयन H3O+ सोमजियो। दै दाजाबदेरना दैलाव खालामब्ला H3O+ मोनफ्रोम सानगुदि रोजा गासै खमियो आरो H3O+ नि खाब्रांथिया खमियो। बेबायदि लिरना होब्लानो जागोन फरायसा बिथांमोना। बेनिफ्राय जोङो नेक्स्ट सावरायनो नागिरदों नाम्बार 6नि जा सोंनायनि फिननाय बेखौ जों सावरायनि। दा बेवहाय सोंलुखौ दिन्थिना होनाय जाबाय। बेवहाय सोंलुआ जादों सडियाम हाइड्र'क्साइडनि गलिलावआव बांद्राय खारदैखौ गलिहोयोब्ला हाइड्रक्साइड आयन OH- नि खाब्रांथिनि सायाव माबायदि गोहोम खोख्लैयो। दा बेनि सोंनायनि फिननायखौ जों ओरैबायदि लिरनो हागोन। दा बेनि फिननायखौ आं गिबियावनो जास्ट मोननैसो एग्जाम्पल हिसाबै सानना लादों फरायसा बिथांमोना बेजों सावरायनो नागिरग्रोदों। दा जेब्ला जोङो सडियाम हाइड्र'क्साइडनि फर्मुलाखौ माबायदि लिरनो हायो NaOH। जेब्ला जोङो बेयाव मा खालामगोन मा दाजाबनो होदो खारै जायखिजाया मोनसे खारै दाजाबबाय थागोन जों। खारै हमना ला जायखिजाया मोनसे नैबे मा मोनसे सडियाम हाइड्र'क्साइडनि गलिलाव आरो बांद्राय खारै नैबेयाव जोङो सडियाम हाइड्र'क्साइडआव खारै दाजाबलांबाय थागोन। बेयाव बांद्राय खारै दाजाबलांबाय थागोन नैयाव सडियाम हाइड्र'क्साइडआव। आरो जेब्ला बे खारैखौ जोङो दाजाबलांबाय थागोन अब्ला बेनिफ्राय नै मोननैनिफ्राय मा आयन ओंखारगोन मोनसे हाइड्र'अक्साइड आयन ओंखारगोन। दाजाबलांबाय थाबा हाइड्र'अक्साइड आयननि बिबाङा मा बांलांबाय थागोन। दा बे आयना मोनफ्रोम सानगुदि रोजा गासैयाव बांलांबाय थागोन आरो जेब्ला बे बांलांबाय थागोन अब्ला मा जागोन हाइड्र'अक्साइड आयननि बिबाङा मोनफ्रोम सानगुदि रोजा गासैयाव बांलाङो। दा बेनि जोङो फिननायखौ मोजाङै जुदि लिरोब्ला ओरैबायदि लिरनो हागोन फरायसा बिथांमोना जेब्ला सडियाम हाइड्र'क्साइड गलिलावआव बांद्राय खारै दाजाबनाय जायो अब्ला हाइड्र'अक्साइड आयननि गोसारथिया माने खाब्रांथिया बांलांबाय थागोन। मानोना हाइड्र'अक्साइड आयननि बिबाङा मोनफ्रोम सानगुदि रोजा गासैयाव बाङो। बेनि थाखायनो हाइड्र'अक्साइड आयननि खाब्रांथिया बांलांबाय थागोन। बेबायदि लिरना होब्लानो जागोन फरायसा बिथांमोना। दा फरायसा बिथांमोना बेफोर सोंलुनि फिननायफोरखौ जुदि मोजाङै बुजियाखैब्ला बिथांमोना कमेन्टनि गेजेरजों सोंहरनो नाजा। आरो जायफोर फरायसा बिथांमोना जोंनि बे चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै बिथांमोना साबस्क्राइब खालाम आरो लोगोसेयावनो कमेन्ट होनो नाजा, लाइक खालामनो नाजा। थेंक इउ फर वाचिं।